एक्सिडेन्ट एक्सिडेन्ट जादों सेंग्रासो माथो मानसियालाय थैबायसो नामा माथो जेबो लुरसोरानो गैया मा जादों एक्सिडेन्ट मानसियालाय थैबाय नामा माथो जेबो लुरसोर गैया एम्बुलेन्सखौ फन खालामनांगौमोनलै माखौथ' नायबाय थाखो फन खालामदो र' ओमफ्राय मानसियालाय माथो थैबाय नामा जेबो थरानो गैला माथो मोनथियालै दे फंबाय फन खालामदो र' हेलौ एम्बुलेन्स मा टिल्लुआ एक्सिडेन्ट जादों ट्रिटमेन्ट खालामगासिनो ओमफ्राय नोङो बिनि मा जायो बिब' नामा आदा एक्सिडेन्ट बोरै जादोंमोन बोरै दं मोजां जागोन ना टिल्लुआ मोजां जागोन ना आंनि फंबाया हा माने जेबो बुङा नोंसोर आदा बांद्राय जादों नामा एक्सिडेन्टआ टिल्लु डक्टरा आंखौ हाबनो आं नायगौमोन टिल्लुखौ खोनासं बिनानाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दा हाबथ'नो होआखै हामगोन दे ओरै बांद्राय जायाखै दे हामगोनथ' सिरियास नङा दे नंमारगौना आदा बारा बांद्राय जायाखैथ' एक्सिडेन्टआ सिरियास नंमाराथ' हामगोन दे बिनानाव हामगोन डक्टर दंना डक्टरा नाजागासिनो बांद्राय जामारदों नामा आदा बुंलाय हामगोन ना हामा रखम आदा बुंनाय हामगोन रखम दे ओरै खुन जायाखैथ' हामगोन दे हामगोन एक्सकिउज मी पेसेन्टआ हस्ट फैबाय टिल्लुआ हस्ट फैबाय सार आं नायनो हागोन ना आंनि फंबायखौ नायनो हागोन नाथाय मोनसे गाज्रि खौरां मा गाज्रि खौरां सार माने बियो थाबायनो हाथ'नाय नङा दानो मा थाबायनो हाथ'नाय नङा मालाथ' हागोन सार गोबाव नांगोन एसे गोबाव नांगोन औ दानो हामथ'नाय नङा सार आं नायहैनो हागोन आंनि फंबायखौ आं नायहैनोसै औ नायहैनो हागोन दे अन्थाव बाथावनो गथ'आलाय थाबायनो हागोन ना हालासि जानो ना खरासो जाना थासिगोन मोनथियाथ' थेवब्लाबो जेनथेन हुस फैबाय दे आंलाय थैनाय रखमसो सानदोंमोन आंबो दा आथिङासो माला हामो आरो जुदि जों टाइम मथे डक्टरनियाव लाबामोनबा थैगौमोनसो खोना थैगौमोनथ' र' बा थैयानो जा बुरजा थांखादो आंथ' थैथारबायसो सानदोंमोन दे औ आदा आंबो ओमफ्राय मा बिमा बिफा गैया नामाय माथो बिब'ल' हारसिं फैदों जानो सोंनायबो जायासै आरो बोरै सोंनो देनाय बेनोथ' जेखिजाया थाब हामबाबो जासै आरो बेसेरा सेंग्रा गथ' औलै आदा बोरैबा मोनो नुबाथाय टिल्लु मोजां मोनबायना एसे बोरै जानो मोनना एक्सिडेन्ट हा नोङो मोजाङै नायनानै थाबायनो हायामोन नामा हा मा सानबाय थानायमोन नोङो जेनथेन इसोरा बासायबाय नोंहा हुस फैबाय आंथ' बेसेबा गिबाय दङमोन दा एसे मोजां मोनबायना हा आब' एसे मोजां मोनबाय थेवब्लाबो आथिंखौ थिखांनोनो हाला माथो आथिङा नोंनि आथिङा एसे दुखु मोनदों बेनिखायनो थिखांनो हाथ'वाखै नोङो डक्टरा बुंदों नोङो बे साननैसोआ थाबायनो हाथ'नाय नङानो नाथाय हामगोन दे उनाव हामलांगोन नों लासैनो मा आं थाबायनो हाथ'नाय नङा ओहो हाथ'नाय नङानो मालाथ' हामगोननो आब' आंनि आथिङा आं माला थाबायनो हागोननो हागोन आरो लासैनो हे भगबान इसोर टिल्लुआ हुस फैबाय आं बेखौनो बेसेबा गिबाय दंमोन आब' आं खानायखौनो हबाखै खोनानाय लोगो लोगोनो खारबोदों जोंफोरो मोस्रोम आब' नोंबो फैलायदों फैयाबा खोनानाय लोगो लोगोनो खारबोदों जोंफोरो खानायबो हबाखै आङो न'आव जा गानना दंमोन बेखौनो गानना फैदों मिथिगौना बेसेबा गिदोंमोन आङो बोरै एक्सिडेन्ट जानो मोननाय नोङो आरो सोर पापिया नोंखौ एक्सिडेन्ट खालामना गालांनाय मोनथियालै अबेनिफ्रायबा फैदोंमोन बे गारिया आं मानसिखौनो नुसनासै आं आरो बेहुस जानासो गोलैना दंना जेबोखौनो थद गैया
नाथाय मोस्रोम आबौ आंनि आथिङा हामनाय नंला खोनालै आं थिखांनो हाला माथो बेसेबा साखादों आरो आं थाबायनो हाथ'नाय नङानो मा नों थाबायनो हाथ'नाय नङा उनाव हागोन दे लासैनो हामलांगोन मोनथिला दे आरो मोस्रोम आबौ आं जुदि आं जुदि लाइफआवनो थाबायनो हालाबा मा जागोन देनाय मानो थाबायनो हाया जानो हागोन ना लासैनो औ दिलु बैनाय नोङो जेबो सिन्था खालामनाङा हागोन दे लासैनो हालांगोन मोनथिला आरो आंथ' आथिंखौनो एसेबो लोरसोरखौनो खालामनो हायाखै थ'दानो गैला आं जुदि थाबायनो हाया मा जागोन आंखौ देनां सोर नायगोन आंजों लैथोसेयाबो फैनाय नङा खोना आं खरा जाना थाबाथाय आंखौ सोर नायगोन देनां आंहा मा जामारगोन मोस्रोम आबाथ' हाबा जाबायानो बिबारि आब'आबो मागोफोरावनो जासिगोन आंहा मा जागोन आंखौ सोर नायगोन आं हारसिं जागोन माथो लैथोसेयाबो जुदि आंखौ गारो आंहा मा जागोन आं खरा जाना थाबालाय अबाव आंखौ लैथोसेया गोसथोबाय थानो मालाय गुबुन सेंग्राजों थांगोन आं खराजोंलाय मानो फैलाबायनो दे हामगोन दे लासैनो हामलांगोन मोनथिला आरो हेलौ माथो टिलुआ एक्सिडेन्ट जादोंनो आं दासो खोनादों औ एक्सिडेन्ट जादोंमोन नाथाय इसोरनि उनाव जेन थेन हुस फैबाय दे आं आरो टेनसनावनो नोंनो खिन्थाहरनो बावदों दे जेबो जाया दे आंनो नेरसोनासो खिन्थादों दे नोंसोर गासैबो हस्पिटालावनो दंगौबा आंबो थांगासिनो दं औ दे एसे जिरायथ' रायज्लायथ'नाङा नाथाय बिबारि आबौ आंनि आथिङा जुदि हामलाबा मा जागोन आं जुदि खरा जाना थायोबा आं बुंदोंना नोंनिया हामगोन इसोरनि फारसे फोथायनाय लाखि मोनथिला आरो आबौलै आंखौ नोंसोरो मोजाङै नायदो डक्टरखौ मोजाङै फाहामनो हो आंनि आथिङा खरा जाना थाबा मा जागोन आंहा आंलाय माथो खरासो थाबायनांगोन बेफोरबायदि खरा जाना थाबा आंखौ रावबोआनो नायनाय नङा माथो मोस्रोम आबौआबो हाबा जाबाय नोंबो मागोआवनो जासिगोनबा आंहा मा जागोन बेफोरबायदि खरा जाना थाबा माथो आंखौ रावबो सिख्लाफोराबो हामगोन होनना बुंदोंना हामगोन डक्टर दङना डक्टरा फाहामगोन बेसेबां फैसा नांगौ एसेबांनो होगोन औ जेसेबां फैसा नांगौ एसेबांनो होगोन थेवब्लाबो नोंनि आथिंखौ जोंफोर खरा जाना थानो होआ औ टिल्लु नोङो जेबो टेनसन खालामनाङा दे जोंनि बे जायगायाव जुदि डक्टरा फाहामनो हाया होनो नोंनि आथिंखौ जोंफोर बाहेरायाव थांनानैबाबो नोंखौ फाहामना लाबोगोन औ टिल्लु ओमफ्राय दा टिल्लुआ हुस फैमारदोंना फैमाराखैनो हुसालाय फैदों र' फैनाया थांनि र' थांबासो मोजाङै मोनथिगोन आदा आंबो थांनि नोंबो थांनो औ आदा आंबो नायहैनि आइया थाङाबाबो जागोन दे आंनो थांनि दे अब्लालाय थांनोबालाय थां बोरैथ' जानो मोनखोनो एक्सिडेन्टआबो सोर खालामलांनायनो अबेनि मोनथियालै आयै दा बेफोरखौ जेबो सोंथ'वाखैना दा थांनासो मोनथिसिगोन आं बिब' आरो गाबगासिनो बिबारिया सोर टिल्लुआ जुदि मायबा जानायमोनबा टिल्लुआ जुदि हुस फैयामोनबा मा जागौमोन आंहा मा जागौमोन दाखालिल'सो दोखो रायजाबाय आंजों दिनै एक्सिडेन्टआनो जाबाय दाखालिनिफ्रायनो मोजाङै रायज्लायाखैबो जोंफोरो ओमफ्राय लैथोसि थांमारगोन बालाय नोंबो औ आदा थांनि हस्पिटालावनो दंजोबोबा गासिबो औ दङ खोना आंबो सोंनाय जायासैना आदा एक्सिडेन्टसो जाबाय होनबा टिल्लुआबो थै आदा मोजाङै सलाय दे बाइकखौ मोजाङै थां औ जागोन दे आयै गिनाय मोनसैहाय आङो गारि मटर होनबाथाय बेनिखायनो बेथो ओंलै न' गादावरि आयं नङाबा मायबा सानबा मायबासो जाना होयोलै टिल्लुआ एक्सिडेन्टसो जानो मोनबाय होनबा हे भगबानसो टिल्लुआ जेन थेन थैयासै बेनो आंनि थाखाय बुहुत आयौ टिल्लुआ थैनाय मोनबा आंहा मा जामारगौमोन हराव सानफ्रोमबो टिल्लुखौ गोसोखांनासो उन्दुखायो आङो थैनाय मोनबा आंहा मा जागौमोन आरो बिसोर गोसथोलायनायनि गेजेराव आङो अर लागायना होनो सानबाय नोम्मा खर'नि एक्सिडेन्टसो जाना होबाय दै आंबो नायनो थांगौमोनलै टिल्लुखौ आंबो नायनो गोसो जादों आयौ सनाया माबायदिबा जाना दङ आं नायनो लुबैबालाय आंखौलाय अबाव लांनो देनाय मालायबा लैथोस्रिखौ लांगोन आंखौ आरो अबाव लाङो आंसो रुवाथिसो
र' ओमफ्राय आथिं आखाइफोराबा मोजाङै दंना गैया ना बायनासो दंजोबो हि भगबान बे टिल्लुआ जुदि खरा जाना थायोबा आंनिबाथ' खरा जाना थाबा मोजांसो खरा जाना थाबासो लैथोस्रिया थांनाय नङा आं थांगोन होनबानिया आं मोनदों साला बे टिल्लुआ मानि थाखाय एक्सिडेन्ट जादों आं दासो मिथिबाय आंखौ बिराद मुगैयोना रुवाथि होननानै साइज गैया होननानै आंखौ सैया सैया खालामोना थांबाबो आं नायबाथाय नायख्रेंखायो बोरैबा मेख्रेनाय रखम खालामखायो बेनिखायनो फाप नांजादों भगबान इसोर दङना भगबान इसोरफोरा नायबाय थायो जिखि जाया टिल्लुआ खरा जाना थाबा आंनि थाखाय मुलाम्फा जागोन माने फायदा मानो होनबाथाय टिल्लुआ खरा जाना थाबाथ' टिल्लुनो रावबो हिनजाव होनाय नंखाया आं थांगोन होनबाना आंखौ बियो लांनो बायथ' जागोन जायखौ मुगैयो बेखौनो मोनगोन बे सालारि आंबो नोंखौ मोननासो नागारगोन टिल्लुसिम नोंनि आथिं आखाइया खरा खमफा जाना थाबालाय सोर जाम्बा जाम्बिया नोंनो हिनजाव हरनो देनाय हरा रावबो आंनिबा नोंनि खाफालाव आंनो दं खोनालै टिल्लुसिं